हेलौ आंनि भिउवार्स EMMCLA लोगो नोंथांमोन मामाखौले सब हय सोर सोर लिडारा रंजन दैमारिखौ नायो जों सासन खालामनो हायो दिसपुरखौ सोमावग्लुंनो हायो। दिनै जों थारैनो गोजोननाय मोनदों, मानोना रन्जन दैमारि सारा गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम 20 डेज लिभआव बिथाङा गावनि न'आव फैदों। 2019 मायथाइयावनो बिथाङा कनभिक्ट जानानै जोबथेसालियाव दंमोन आरो गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआरनि सागान होनो थाखाय बेखौ लानानै थांदोंमोन आरो सिगनेसार खालामखांनायनि उनाव बियो खोब गुसुं सम गावनि न'आव दंफायोमोन आरो बिनि उननिफ्रायनो बिथाङा जोबथेसालियाव थानांबाय थादोंमोन। नाथाय दिनै फार्स्ट टाइम बिथाङा लिभआव 20 डेजनि थाखाय फैनो मोनदों। थारैनो जों गोजोननाय मोनदों। दा ट्रेन्डिं सोलिगासिनो दं आरोना। आं जास्ट दासो नायबोदों, गारियाव नायबोदोंमोन आङो, ओमफ्राय नुदों आरो माने रन्जन दैमारिया 20 दिन ना बेसेबांबानि थाखाय न'आव फैथ'दों आरोना। दा मोजां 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 खोथा, रन्जन दैमारिया जे न'आव फैनो हादों। दा लासैनो माने गथायबोयोब्ला साबसिन जाबावगौमोन आरोना। दा बे प्रसेसा लासैनो सोलिलांगोन, आं बेखौ मिजिंथियो। रन्जन दैमारिया उदां अख्राङाव थाबैनो फैनो हागोन, आं बेखौ आसा खालामो। दा खोथाया बेसो। हेमेन्थ मामा बुंबानो गासिबो जाजोबोना। हेमेन्थनि माथा देन्जार मामा मामा प्रणाम प्रणाम नों बुंबानो जाजोबोलै मिथिबाय। मामा कइले सब हय, नहवा बुस्थु नाय, मामा कइले सब हय, सब पसिबल, नाथिं is impossible मामार कारने ना। दा मा होनबावनो, आं बेनि सायाव बारा खोथा बुंला। रन्जन दैमारिनि गबोनाय फैनायनि सायाव आं बारा खोथा बुङा, थारमाने दा आं खोथाया नैखौसो बुंगोन। रन्जन दैमारिया फैदों, सार खुलुमनाय जासिहरबाय नोंखौ एकदम बिराद गोबावनि उनाव, जोंथ' नुवाखै मेगनजों। दा नोंथांनि सेक्रिफाइसखौ जों मिथिगौ, खोनादों, जों नुवाखैबाबो जों खोनादों नोंथांनि सेक्रिफाइसखौ बर'नि थाखाय। दिनै कनभिक्टेड जानानै दं नोङो। दा इसोरनाव आं आर'ज गाबो नोंथाङा थाबैनो जेन'बा जेलनिफ्राय गबोयो, जों बेखौ आर'ज खालामो आरोना। दा जोङो नायनोसै, दा मिथिबाय, मिथिनोसै सोर लिडारा रन्जन दैमारिखौ नायो। सासे सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारिखौ न'आव फैनायाव बेरायथावथाव एबा लोगो हमहैनांगौ होननानै आं सानो आरो। लिडारफोरखौ जथ' लिडार दं, नांगाल जुंगाल UPPL BJP जेरावखि थाया मानो जोंनि बर'फ्रा आरो, बिसेसके आं दस्राखौ बुङा, बर'फ्रा रन्जन दैमारिखौ लोगो हमो ना हमा जों नुगोन फैगोन सानाव। दा आं सोर नायो नाया आं बेखौबो बुंनो थांला, नायनायखौबो आं जेबो बुंला, नायैखौबो आं जेबो बुंला। दा आं सारखौसो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों, सारा जोंनाव फैबाय 20 दिननि थाखाय। दा जों बर'आ मारै खौसे जानो हायो, मारै खौसे जानो हायो, बेनि थाखाय नोङो नैबे 20 दिनखौ खामानि मावनानै देखाय, होमबा बर' फिसाया नोंखौ निस्सय अनसायगोन। माने जेसेबां नोंनि सायाव अननाय दं आरो बे डाबल ट्रिपोल जाहैजोबगोन, मिथिबाय। दा बर' हारिखौ मारै खौसे खालामनो हायो, दिनै गावस्रा गावस्रि जाजोब्बाय। मा होनो BJP गावबाय, सारनिनो जेनेबा APB खौनो आं बुंनांगोन सारनिनो होननानै। दा APB जाबाय, ओमफ्राय TMC फैबाय, कंग्रेसआव थाबाय बर'फ्रा, एसे एसे थाजोब्बाय जेरावबो। आरो ओमफ्राय जोंनि BPPF UPPL नायल' जाल' आगोमा मोननै पार्टि दङ। दा बैसोरबायदि जेन'बा जों गासिबो जखायसेल' बर'आ गावस्रानानै थायोबा, गावजों गाव एना एनि जानानै थायोबा, जोंनि मास्टार रेस दानायनि। सिमाङा जाफुंगोन दा? सारा बेनि सायाव सिन्था खालामनानै एसेबाबो जोंनि बुंनाया सहैयो सहैया आं बेखौ मिथिला, जायखिजाया जों बुंनांगौ। आंनि गोसोआव साननाय फैदों हिसाबै आं बे खोथाखौ बुंबाय। सार नोंनिसिम सहैयो सहैया आं बेखौ बुंनो थांला, बुंनो हाला। दा सारा नैबे 20 दिनखौ जाहाथे सेकेन्ड मिनिट गासिबो नोङो लस खालामाजासे हारिनि खौसे जानाय सायाव खामानि मावलांनांगौ। लेटार लिरहरजोब बयनोबो जोंनि लिडारफोरनो। सारा नोंथ' केम्पेनिं खालामनो मोननाय नङा, मिटिं दावथिं खालामनो मोननाय नङा, आंहा सन्देह दं बेबायदि खालामनो नोंखौ चान्स होनाय नङा। दा सारा न'आव थानानैनो बेफोर खामानिखौ मावनो हायो। जोङो प्रमद सारनो, हाग्रामा सारनो, धीरेन सारनो, गबिन्द सारनो, फेरेंगा सारनो, सावरायग्रा सारनो, रबिराम सार, ओमफ्राय जोंहा ओरै चन्दन, खाम्फा, बहुद माबा दं आरो, देरहासार, ओमफ्राय बहुद दं आरोना। दा बैसोरनो जोङो पार्टि वाइसै साफा साफाथ' नों हरजोबनो हानाय नङा। पार्टि वाइसआव नों लाइजाम लिरना हर, माबा मोनसे कमिउनिकेसन गालाङो आरोना, जाहाथे जों बर'फ्रा ज' जानानै मोनसे गोख्रों सासनाव फैनो हायो, जों गोख्रों जानो हायो, गेरेमसा हारि दानो हायो, मास्टारेस बिबुंखौ जों लानो हायो। बुहुमनि गेजेराव मिथिसारबाय, मिथिसारखाबाय जोंखौ बर' हिसाबै, आरो मिथिसार जाबावदों। सार नोंबो एसे नोजोर हो, नों गनायसिम नों सिरि थाथ'। माखासे खामानिखौ नोंनि आगसि आगदा थाग्रा बेफोरनोनो दायथ'खौ होलां सार, लिरनाय आखारै बा नों। आं बेखौनो नोंनिसिम माने गुरै खावलायनाय थाहरबाय सार। खुलुमो खुलुमो। नोङो गबोनांगौ, जोंनि गेजेराव फैनांगौ। जोंनि बर' गावस्रा गावस्रि जानायखौ नोंल'सै सार, नों हागोना? नोंखौल' नुहुरबाय एसे आंनि गुसुं मेलेमजों मिथिबाय, एकदम थौले साननायजों आरोना। जोंथ' एथ'ग्राब माने गोथौनि नाबो नङा नालाय, जों सायाव दावलांग्रा ना मावासो, ना मावा। थेवबो जोङो बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि सायाव जोङो सिन्था खालामो, जों सानो, खोथाखौ सानो। बेबायदि जोंनि बर'आ सासेल', जों सासेबो सासे बिमानि फिसा होनबाबो अरजायामोन। बर' हिसाबै मोनसे कमिउनिटि। दा जोङो सासे बिमानि फिसायानो गावजों गाव जुदा जालायजोब्बाय। जुदा जालायजोब्बा मा जायो? जुदा जालायजोब्बा नांलाय खमलाय जानानै जुदा जालायजोब्बा जोङो न'खरनि बिफद आफदाव जोङो न'खरनि मानसिखौ मोना जायो, गुबुनारिफोरखौसो जों लानानै खामानि मावनो गोनां जायो। दा बेफोरबायदि जों जाहाथे नांलाय खमलाय जानानै जोङो जुदा जालाया, जों जयै थानांगौ, न'खरसेनो थानांगौ। आं बेखौनो हास्थायो। दा मोनसे बे सारनि फारसे आं गुबुनखौ आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय आङो बेनि सायावनो माखासे एड खालामदेरसै आरोना। दा बर' लिडारफोर गासिबो खुलुमबाय थाबाय। गिबियाव माने गोरोन्थि जायोबा निमाहा बिगोरनाय थाबाय। बर' लिडारफोर नोंसोरखौ जों सानदों, मिथिबाय, आं सानदों आरोना। इभेन जों आंनि भिउवार्सआवबो मोजां अनसायगिरिफोर दङ, जायफोर माने मेक्सिमाम आरोना, मेक्सिमाम आंनि भिउवार्सफ्रा ज' जाजानायखौ लुबैयो। मेक्सिमाम माने 100%खौनो आं होननांगोन। 100%आनो जेनेबा मोजां बर'नि फारसे सिन्था खालामग्रा गोजा आंनि भिउवार्सफ्रा। EM MCLA फोर नोंसोरबो साफा साफा जाहैजोबनांगौ, मिथिबाय। EM MCLA आंनि भिउवारफोर, मिथिबाय। आंनि इउटुब चेनेलनि केबिनेटनि EM MCL जानानै दाथा, मिथिबाय। EM MCL जाहैथारनांगौ नोंसोरबो, मिथिबाय। साफा साफा नोंसोरना साननाया ओरैबायदि मोजां, मिथिबाय। आं सानदों नैबे जायफोर EM MCLA गिदिर सानसुमै, जेनेबा गिदिर लिडार, बयखौबो जोङो मोनसे टेबोलाव ज' लाबोजोबनानै फोथाराव आरोना, टेबोलाव ज' लाबोजाबनानै जों बुंनांगौ दे नोंसोर आन्दलन जानाय ज' जानायनिफ्राय गावस्रानाय समनिफ्राय ज' जायोमोन गोदोथ' ज'मोन जेनेबा गावस्रानाय समनिफ्राय जेसेबां नोंसोर गावजों गाव दुखु मोनलायदो दिनै खेबसे रागा जोंलायदो नांलायदो बुलायदो खेबसे बुलायखांनायनि उनाव दिनैनो फोजोबजोबो ओइदिनखालिनो फोजोबनांगौ खिन्थु एकदम नांलायनानै जेसेबां गाज्रि मोननाय सोरखौ गाज्रि मोननाय दं बुंफोरलायजोबदो गासिबो एल' एला बुंफोरलायजोबनानै दिनैनिफ्रायनो बावलायदो निमाहा होलायदो जोब्बायबो ओमफ्राय ज' जादो मास्टार रेस दादो बर'आ मिथिबाय मास्टार रेस मिथिबाय नोंसोर ज' जायोबा माने जोंनि समाजा ओरैबायदि देरगोन मिथिबाय हमथानो हानाय नङा जों दिसपुरबाबो सोमावग्लुंगोन मिथिबाय मा दिसपुराव जों सासन खालामखांखाबाय गोदो रुपनाथ ब्रह्मनि समाव ना गोरोन्थि जायाखैबा रुपनाथ ब्रह्मआनो आरोना जों सासन खालामखांबाय मिथिबाय दिसपुराव जों सासन खालामनो हायो दिसपुरखौ सोमावग्लुंनो हायो गोसो जायोबा नोंसोरखौ दानो सिफायनो हायो बाथ्राफोर होनो हायो जोङो मिथिबाय दिसपुरखौ जों ज' जायोब्ला एमएलए जोंनि एमएलएखौ नङाबा खामानि गैया दिसपुरा मिथिबाय दा जों ज' जानायाव बेसेबां जों दा गावस्रा गावस्रियाव गावबागाव लाबा लाबाव एसे एसेल' मोनदों मिथिबायना जोङो माने बै रानहरबासो जों मोनजायो मिथिबाय रानहरबासो न' आमोखाफोरला नोंहा लांदो न' नोंहा लांदो होमबासो जोङो मोनजायो मोनलोङो मिथिबाय दा जों खौसे जानानै इउनिटि जानानै जोङो बिटिसिआवबो सासन खालामबाय ओमफ्राय दिसपुरनि ओंखामखौबो जोङो सेनानैसो जायो जों बिनानै जाया ओइ हरनोबा हरबाय था दम दम होनानैसो जों जानो हागोन दिसपुरनि ओंखामखौबो मिथिबाय मिथिबाय बिसिम पावार फैगोन ओंखायनो खेबसे ज' लिडारफ्रा फैलायनानै एकदम नांलायदों आरोना फंसे फंसे होलायनोबा सौलाय जाबावगोन खनसे खनसे होलायजागोन जेबो जायाना फंसे संनायाव बिखुंफ्राव सौलायदोब्रा एसे रागा एकदम साफा स्रा स्रि जानानै ज' जालायदो इउनिटि जादो बर'आ एकदम मास्टार रेस जाला सोर बेलाय दिसपुराव जोंखौ सोमावग्रालाय बर' फैदो नोंसोर नङाबा जों सरखार दानो हाला होननानैसो जोंखौ बिफैगोन लिंफैगोन मिथिबाय उइदाउट बर' दिसपुर खामानि गैया जों डाइरेक्ट बुंनो हायो हेमन्तआ बुङोना औ जोंखौ बुङोना माखासे आं नाम खारिला उमुगनि गाइखेर मोनजानानैसो थांनानै दंलै होनलायनाय जों दा बिदि नङाब्ला जोङो होननो हागोन बर'नि गाइखेर मोनलोङाबा हेमन्तआबो थाया दिसपुराव सोरबा सरखार फैनो हायालै बर'नि गाइखेर जानांगौ होमबासो जागोन बर'खौ आखायाव लानो हायाबाथाय मिसाखा मिसा ओरै होनजागोन जोङो मिथिबाय होमबा जों बेसेबां देरगानो ओरै खर'आ गिदिर गिदिर जागोन जोङो दुगा ओइ मोजांबासो मोजां नङाबा सिफायलाजोबगोनबो होननानै बुंनो हागोन जोङो मिथिबाय होमबासो जों गोरा जाफिननो हागोन दाथ' जों ओरै ओरै देख्रेब जागासिनो मिथिबाय देख्रेब जागासिनो जेरावबो गावजों गाव मिलायनाय गैया नालाय बेयाव प्रमद बर'निबो दाय गैया ना मा होनो नांगालनिबो दाय गैया मिथिबाय दाया जोंनि नायल' जाल' पार्टि मोननिफ्राय थांग्राफोरनिसो दाय मिथिबाय खुलुमबायलै हाग्रामा खुलुमबाय प्रमद बर' सार मिथिबाय नोंथ' आंथ' नोंनि पार्टियावनो दङ सार आं बिराद माबायो मिथिबाय आं नोंनि पार्टियावनो दङ आं डाइरेक्ट होनना बुंखायो आं UPPL खिन्थु UPPL बाबो जोङो हाग्रामाखौबो सनमान होयो बयखौबो सनमान होयो बर' लिडारखौनो जों सनमान होयो खिन्थु जों आं दुखु मोनदोंसो आरोना दुखु मोनदों मोनहाबथारदों बे मोननै पार्टिनि बाहेरायाव थाग्राफोरखौ मिथिबाय बर'नि सिन्था खालाम हालाथ' नोंसोर गोसोआव साननानै थाबाबो नोंसोर बर'नि खामानि मावनो हाला बर'नि जानानै मिथिबाय बुजिदो बिदिनो जाबाय मिथिबाय खेबसे ज' फोथाराव अबाव लायो केडिसिआव लायो ना साइ स्टेडियाम लायो ना गोदान दानि गोदान जानो गोनां बेखौ बानायग्रोथोंसै बेयाव एसे बुरजा केपासिटियाव बुरजा जागोन नालाय बे चन्द्रपारायाव जानो नागिरनाया क'क्राझार चन्द्रपारायाव बे स्टेडियाम जाखांबाथाय ज' लेंहरलायनानै बेयाव खेबसे पिकनिक जाहोबाय। पिकनिक जाहोबाय दे बुलायदों होनबाथाय दे नांलायदों होननानै नांलायहोनोसै जोङो। जों पाब्लिकफ्रा नायग्रा जागोन, मिथिबाय? अडियेन्स पाब्लिकफ्रा नायग्रा जागोन। ओमफ्राय जों पाब्लिकफ्रानो बुंगोन दे दे बुलायदो दे एसे नांलायदो दे, ओमफ्राय सिरि थानो थिनबाथाय माने जोङो रिफारिमेन्ट जागोन आरोना। फ्रिद सुबाथाय थाथ'नांगौ, फ्रिद सुबाथाय नोंसोर माबानांगौ। ओमफ्राय ओइदिनखालिनो जोबनांगौ बेयावनो, मिथिबाय? ज' ओंखाम खुरलायनानै जाथारनोसै जि मोजां गोथाव। ओइदिनखालि आं नोगोद जागोनलै बेबायदि जायोब्ला। जायखिजाया दिनैना एसे फानि टाइप जाम्बा टाइपबो जाबाय। सोरबा सोरबाथ' आंखौ जाम्बा होननांसिगोन, माबा माबि होननांसिगोन, खिन्थु आंनो ग्रेटार इन्टारेस्ट, बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखायसो खोथाखौ एसे कमेडि टाइपजों लांदों आरोना, मिथिबाय? बाथ्राया सैथो दे, खिन्थु जों दिसपुरखौ सोमावनो हायो, बाथ्राया सैथो, मिथिबाय? भिडिअखौ जोबजासे नाय। आसा खालामबाय जायफोर गोदान भिउवार्सफोरखौ आङो आंनि आर'नाइखौनो सोथारबोनोसै, मिथिबाय? सोबाय दे, आर'नाइखौ सोबाय। ओमफ्राय आंबो गानफिनबाय, जोंहा गानफिनखायोलै। प्रमद बर'आ होनबा गारदों, गाव हाननानै गानो प्रमद बर'आबो। जोंहा बिदिनोखा, मालायखौ जों खस्थ' खालामा होआथ', सोरखौबा जोङो माबा खालामा। जायखिया जाबाय, दिनै खुलुमबाय। जायफोर गोदानफोर अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो, ओमफ्राय बेल बटनखौ थुदो, ओमफ्राय लाइक खालामदो, शेयार खालामदो, ओमफ्राय कमेन्टआथ' मास्ट बि कमेन्ट कमेन्ट कमेन्ट, मिथिबाय? नोंसिनि कमेन्टआवखौ फराय फराय आङो आंखौ सुद्रायगोन, मिथिबाय? आं भुल जायोबा निमाहा बिबाय, आं सुद्रायनो बिराद नाजागोन। नोंसिनि कमेन्टजोंनो आं दं। रायबाबो आं नोंसोरखौ मोजां मोनो, गाज्रि बुंबाबो आं नोंसोरखौ मोजां मोनो, मोजां बुंबाथ' मोजां बुंबायसै, मिथिबाय? आंनि साननायखौ थिग होननानै आं सानगोन, खिन्थु आंनि साननाया गाज्रिबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। आंनि नामखौथ' रावबो मिथिया, मिथिया जानो हागौ, खिन्थु आङो फोरमायगोन। खिन्थु आङो माखासे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामखांनायनि उनावसो आङो फोरमायगोन आरोना। थारमाने आंनि चेनेला सिगाङावबो मनिटाइज जाहां जाहाङावनो दानजादों। आङो माखासे भायलेट खालामनाय जादों आरो आं बारे बारे आं माबा खालामदोंमोन, मा होनोमोनलाय, इउटुबनिफ्राय वार्निं हरदोंमोन, खिन्थु आङो इमेल मालाबाबो चेक खालामाखै, आंनाव नलेजआनो गैया, मिथिबायना? बेफोरनि सोमोन्दै आं नायाखैनो गाइडलाइन्सफोरखौ। ओमफ्राय दा आं एसे सिरियास जादों आरोना बुस्थुआ। आं बिराद मोजां, आं बिराद खस्थ' खालामनानै एकदम जाथारबायमोन आरोना। दा एसेयावनो आं फोजोबनो सानबायमोन, खिन्थु आं मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामगोन। जेब्ला मनिटाइज जायो आङो एसे जेनेबा जायफोर फरायसाफ्रा एडमिसन खालामनो हायाखै, एडमिसन खालामनो हायैयाव थानांदों, बैफोरखौ आं मदद होनो आङो बिराद नाजागोन आरो आं। आंनि चेनेला जुदि ग्रथ जायोबा आं बे खामानिखौ मावनो हागोन। दाथ' आंनाव बेबायदि गोहो गैया, आंनो खुनुरुखुमसो सोलियो। जायखिजाया नोंथांमोननि सापर्टखौ मोनगोन होननानै आं आसा थिबाय। जै बर' हारिनि जै। दिसपुरखौ सोमावथारनांगौ, सोमावथारनांगौ, सोमावथारनांगौ। दिसपुरखौ एकदम लोलो लोलो बिटिसिआवथ' दोननो नांखाया, बिटिसिनिफ्राय ओरै जावफुलाजोबनांगौ। जिसिबि नांगौ ना बुलडजार नांगौ ना फकलेण्ड नांगौ, गासिबो लाबोना होजोबनानै बे बिटिसिनि रोजा बेसेबा गोथौआव थांदों, 100 फुटआवनो 200 फुटआव थांदों बे बिजेपि होननाय बिफांनि रोदाया, बेखौ जावखुजोबनानै ज्राव, मिथिबाय? गैयाबा हाइजेक होबावगोन बेयाव, मिथिबाय? थैथाराबा हाइजेक होगोन, माबा होनानै मा होनोमोनलाय, इउरिया लागायबा रासिन थैयोनो, थाब थैयोनो। इउरिया लागायगोन, हाइजेक लागायगोन, सिनि संख्रि साहापात बानलु गासिबो होजोबनानै गासिबो फुजारि तान्त्रिकफोरखौ लेंहरजोबनानै फुजा होनानै ओइदिनखालि बुखुनानै जाव जाव। बिटिसिनिफ्राय थांदो, दिसपुरावबो जों थांगासिनो दं, जों सोमावगोन, दिसपुरखौ सोमावथारनांगौ, सोमावथारनांगौ, सोमावथारनांगौ। गोजोनथोंसै, भुल जायोबा निमाहा होदो। गावनिनो बर' फिसा होननानै। अके, thank you.